Wow, coming, Nitamoni Boro. Now she is starting the bike. And Stan is utaying, and on the key. To die जोंनि थांनो ओंखारबाय ओमफ्राय जोंनिया मिस नितामनिया सेन लागासिनो माने गोलोमबायनो एसे मोनामदों एसे आरो Hey guys, good morning. So guys, thank you so much. माने थांनाय भिडिअ नोंथांमोना ओरैबायदि सापर्ट देखायबायना माने गाइस कमेन्टआ सानसेनि गेजेराव माने 1.2 गिगा मोनदि आरो ना माने सानसेयावनो गाइस माने थैंक यू सो मच एन्ड बिदिनो इयुनाव सापर्ट होलांबाय थागोन आं आसा खालामो लोगोफोर टडिनजो थानानै गाइस खालायगाव आरो ना माने खालायगाव गाइस मोनसे स्पेशल आलासि जानो लिंहरदो आरो जोंखौ गाइस बेयावनो जों दायो थांगासिनो ज' सोर थांगोन दसे उनाव देखायगासिनो थ' दायो आं बिनि सिगाङावनो दुगैनोसै आरो ना थ' गाइस माने दायो टाइम गैथारला आरो ना बिया रायजाबाय उसुबिदा yang isi fresh apa yang pada yang angin dulu kesel alasi jangan tanggraf pergi देखना इधर ना ये देखो कौन है हमारे साथ ये कौन है और ये कौन है रे तुम्हारे डाइजन थांग थाखाय रेडी मार जागलै खोनादों बोरमा माबादों ना ini जोंनिया आं दो लोगोसे थांबागोन जोंनिया नै निथामोननि आब' ओमफ्राय निजा दोङो मिस लाकी सिं लाकी takle लाकी नामा नै जोंनिया बिथांबो थांनो थाखाय लाहार फाहार जागासिनो हाखु दाखु जागासिनो मिस माला अमा बेदर मोनजागोन जागासिनो जों बिथाङा गाइस टिक्का लाइक गाउन ओमफ्राय लोगोफोर जों दा थांनोसै नै गोरबोआ रेडि जाबाय हायदो नितामोनाबो थांसै Let's go टिक्का लाइक गाउ So लोगोफोर जों दा स्टार्ट जाबाय आरो ना गारि स्टार्ट होबाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ लोगोसे बिराद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर थुदो लोगोफोर जों दा कालायगाव सफैबाय माने सफैथारनोसै आरो ना एसेल' दंबावो फाइनालि दायो जों नै सफैबाय आरो ना आलासि लानाव थ' दायो हाबैनोसै आरो ना दायो जोङो माबायाव कालायगाव आलासि जाना फैदों आरो ना दायो जोङो जानोसै आरो खुगाया गोदोरखा नालाय जानोसै आरो थ' दायो गाइस नै ओंखाम जानो नागिरबाय आरो ना ओमफ्राय आं जाहैबाय अमा बिथाङा जाहैबाय दाउ आरो आं दाउ थ' दायो जों नै थांनो ओंखारबाय ओमफ्राय नै जोंनिया मिस नितामनिया सेन लागासिनो माने गोलोमबायनो एसे मोनामदों एसे आरो नै जोंनि आलासिया ब्लगार आरो ना गोदान लोगोफोर दायो जों बिदि लानोसै आरो ना माने बिसोर न'निफ्राय माने बहुदि जाहोबाय आरो ना बिथाङा माने ओमफ्राय जोंनिया आब'सो जायोना जायोलै आं आमाय जायो नोंखो मा जागोन ओमफ्राय भागिना नै जोंनिया भागिना जोंखौ ओरैबायदि जाहोबायना माने आं खेबबा लाबाय खामखो बेदरखौ खेबथाम लाबाय आं ओमफ्राय बिथांमोननिया बेदरखौ खेबबा लादों आरो बियो जोंनिया भागिना मोनसे चेनेल दोङो मा नामलै जनमि सना थ' गासैबो गाइस साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे माने डिसक्रिपसनाव लिंक थागोन थ' गासैबो सापर्ट खालामबानो जाबाय एन्ड मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय दे जनमि सना चेनेलखौबो सापर्ट खालाम नोंथांमोना न'निनो खालामना जाबाय नितामनिया बाइक सलायनोसैनो जोंनिया आं गाखोनोसै आरो ना वाव what the rocky girl man
Wow, dale mai không lip. Rai tara su ating mo niya matho. Wow, coming itamoni puro. Now she is starting the bike. Stan is utain. And on the key. Kiluin. Oh my God. नैबे जोंनि दुरलाइनि बिखुमजो आब' जागोन बे जोंनिया जावाया नै लाजिबायसो दां हनै थांबाय आरो दै थ' होनदा दे बाय बाय दे बाय बाय दे bye bye. Muk iri thoi jabo niki? Muk iri thoi jabo niki?